हेल' लोगोफोर, रंजालि क्रिएसन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दङ। लोगोफोर, आङो दिनैनि भिडिअआवहाय फाथैखौहाय जोङो गोरलैयैनो फिसा टाबाव गायनानै जानो हायो, बेखौनो शेयार खालामनो लादों। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय लोगोफोर, आङो बे फाथैखौहाय मास मोननै सिगां टाबाव गायदोंमोन। ओमफ्राय बिराद मोजाङैनो ग्र' जादों बियो। दा आङो बिनिफ्रायनो दालायखौ लागोन। लोगोफोर, नोंथांमोननो माबायदि दालायखौहाय सेलेक्ट खालामनांगौ दा आं बेखौ खिन्थानोसै। नै लोगोफोर, दालायावहाय रोदा ओंखारखायो, बेबायदि रोदा ओंखारनाय दालायखौ सेलेक्ट खालामनांगौ। होमब्ला फाथैयाहाय थाबैनो ग्र' जायो, माने थैनायनि चान्स थाया आरोना। लोगोफोर, दा आङो बे दालायखौहाय हास'नानै लाग्रोनोसै। फाथैखौहाय बिलाइनि गाहायाव हास'नांगौ, बेयावनो रोदायाबो ओंखारो आरो गान्थियाबो बेयावनो जायो। दा आङो दालाय मोनथामसो हास'नानै लानोसै। बिनि उनावहाय बे दालायखौहाय सप्ता खनसेनि थाखाय खासनि गिलासाव दै होनानै सोमनानै दोननांगौ। अब्लाना रोदाया मोजां ओंखारो आरो बिफाङाहाय थांनायनि 100% चान्स थायो आरोना। दा आङो दैयाव सोमनानै होनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, सप्ता खनसेनि उनावहाय रोदाया बिराद मोजाङैनो ओंखारबाय। नैबेलाय सिनायनो हादोंना हायाखै केमेरायाव। ओमफ्राय लोगोफोर, नैबे फांसेयाथ' बिराद मोजाङैनो रोदा ओंखारदों। नैबेलाय बेहा बांसिन ओंखारदों रोदाया। ओमफ्राय लोगोफोर, दा आङो टाबावहाय गायना होनोसै। ओमफ्राय लोगोफोर, आङो टाबाव हासारखौहाय मोसौनि हासारखौनो होदों, लोगोसे हाथ'फ्ला एसे होफाबाय। दा आं गायनानै होनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो सप्ता खनसेनि उनावहाय आपडेट लाबोबाय। नैबेलाय लोगोफोर, फाथैयाहाय एसे मोजाङैनो ग्र' जाबाय। नैबेलाय एसे गोजौबो जाबाय। दा आङो नेक्स्ट सप्तानिखौ आपडेट होना होबावनोसै। नैबेलाय लोगोफोर, बियो सप्ता खननैनि आपडेट आरोना। जोंना फाथैयाहाय बिराद मोजाङैनो ग्र' जाबाय, सोमखोर जाबाय, बिलाइयाबो अन्थावथावनो। नैबेलाय बिराद समायना नुबाय। बिदिब्ला लोगोफोर, जोङो फाथैखौहाय गोरलैयैनो फिसा टाबाव गायनानै जानो हायो। आरो जायफोराहाय गय फाथै जानो मोजां मोनो बिथांमोनहा बिदिनो फिसा टाबाव गायनानै जानो हागोन। आरो जायफोराहाय गय फाथै जानो मोजां मोनो बिथांमोनहा आंनि भिडिअखौ नायजोंबा लाइक हरदो। दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोन्थ'नोसै। उननि भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।